उदैयाव थानाय गथ'आ दान मोनब्रै जाबाय अब्लाबो मानो दाबो आंनि उदैया देराखैनो माथो सोरनाबा दान मोनथाम मोनब्रैयावनो एसे हमनो हानाय जायो नाथाय आंनिया मानो एसेबो सिनायथाराखै ना आं मानसिया रानथेंथेंखायनो आंनिया जाजासिम सिनायनाय नङा नामा उदैयालाय गिदिर जानाय नङा नामा उदैया गिदिर जायाब्लाथ' मोजाङानो उदै गिदिरद्राय जाबासो असाइस नुथारो नायनो सोरबा फिसासायैनो जोनोम जागोमालायो रावबो बाथ्राखौनो मोना आंनाबो बेबायदि फिसासा थाब्लानो मोजां जागोन नाथाय आं मोनसे खोथासो सानब्लाबो सानख'नो हायासै आंखौथ' बाबुलाया बे न'आव लानानै फैनाया दान मोनसेयानो बारलांबाय नाथाय आइया मानो दिनैसिम जों सानैनि हाबानि खोथाखौ सानाखै मिन्थिखागौ उदैयाव गथ' दङ होननानै अब्लाबो मानो दाबो थाबैनो हाबा खालामना होनो एसेबो रायखाङा जानांगौ आइ आरो आफाया आंनि हाबाखौ खालामनानै होनाय नंला बिसोरखौ नेबाय थायोब्ला जानाय नंला बाबुलाजों रायलायनानै मन्दिरावनो हाबा खालामहैनो नांसिगोन दैजि आं नोंखौ रुमाव नागिरफैदों नों बेयाव मा खालामबाय थादों बाबुला आं गोबां खोथा सानबाय थादों बेयाव थानानै नोंसो मानो आंनि सेराव दहायनो फैयाखै आंथ' नोंखौ फैगोन साननानै नेनानै दङ बाबुला आं नोंजों माखासे खोथा रायलायनो सानो हागोन ना रायलायनो हारे जाबि आंनियाव माबा मोनसे खोथा सोंनो आंजों माबा मोनसे खोथा रायलायनो नोंहा दाबो पावार बा नोंहा दाबो मा होनगोन पारमिसन लानो गोनांथि दंबावो नामा आं नोंनि हौवा नों जेरै गोसो आंखौ बेबायदिनो खालामनो हागोन नों आंखौ थोजासे रायनोबो हागोन थोजासे नोङो आंखौ बोराबनोबो हागोन थोजासे नोङो आंनो अननाय होनोबो हागोन नोंनि थाखाय आंनि थाखाय नों जों सानैजों दिनैनिफ्राय माबा मोनसे मावोब्ला जे सोंनांगौ बा माबा मोनसे गिनांगौ बेफोरबायदि जेबो खोथा गैया आंहा नोंनियाव फुल पावार होनानै दोनबाय नों जा गोसो खालामनो हागोन आंनि सायाव बाबुला आंखौ नोङो बे न'आव लानानै फैनाया दान मोनसे बारबाय नाथाय आइया आंखौ लाबोखांनायनि उनावनो मालाय बियो गावनि बिमानि न'आव थांनानै थाहैबाय बेथ' एसेबो खबरखौनो खालामासै लाना फैखांनायनि उनाव जों सानैखौदि हाबा होनांगौ ना मानांगौ जेबो खबरानो गैया आरोथ' आंनि देहायाव दान मोनब्रैनि गथ' सोलिनानै दङ बेखौबोथ' बियो जेबो खबरानो गैया नङा रिजि आइखौ नोङो गोरोन्थि बुजिनानै दङ जे दिनाव आं नोंखौ लाबोदों बै दिनावनो आंनि आबैयाबो सिरियासथारनो बिनिखायनो आइया हाखु दाखु थांनो गोनां जाबाय फैगासिनोथ' बियो दिनै आंनो फन हरदों आं नोंनो खोन्थानोसो नागिरदोंमोन नंगौ ना बाबुला आंनि देहाया बारानि सायाव बारा गोबां लोरबां जालांदों आइ फैयोब्लाथ' मोजाङानो जागौमोन आं एसे आराम थानो लुबैदों माने ओंखाम ओंख्रि संनाय खुरनाय माखासे गिलिर बुस्थुफोरखौ दिखांनाय आइनिफ्राय मदद मोनगोन होननानै आं सानदों आइयाबा आंखौ मदद खालामगोन ना खालामा बेबायदि मदद खालामलायै मा खोथा दङ आइया थारैनो नोंखौ मदद खालामगोन आरो खोनासंलाय मैयानिफ्रायथ' फुजा जागासिनो माने मेला जागासिनो साननैसो दंबावोनो बिनिखायनो आं नोंखौ लानानै थांनिथौ नों मेलायाव माबाफोर जानो गोसोब्ला जाना फैनो हागोन थारैनो नों आंखौ लांमारगोन ना लांगोन नाथाय रिजि नों फैनानै दान मोनसेयानो जाबाय नोंनि न'खरनि मानसिफ्रा रावबो माथो दिनैसिम नोंखौ खबरखौनो लायाखै ना नोंनो फन हरदों ना नोंखौ नायनो फैदों फुजानि समावथ' नोंखौ खनसेबाबो खबर लानो हायोमोन ना मिथिला आङो मानो आंखौ खबर लायाखै बिसोरो ना गावसोरसो न'आव माबाफोर प्रब्लेमाव दङ नामा आं बेखौबा मिथिला बेखौनो आंबो सानदों आंखौ मानो खनसेबो खबर लायाखै गुबुना जागथाग आंनि बिमायाथ' आंखौ खनसे फन खालामनानै सोंनो हायो जे माब्रै दं होननानै बाबुला मिथिया बिसोर आंखौ बोराबनानैसो दङ नामा नाथाय नों हले आंनिफ्राय माब्लाबाबो गोजान जानो मोननाय नंला थोरजाबि मा खोथा बुङो बाबुला सान अखाफोरखौ दांनानै समाय लायो बे जिउ मोनसेयाव थैजासिम नों आंनि आरो आं नोंनि जाबाय दे रिजि थौदो मेलायाव थांनोसै बोरोथो आब' अखोरां ओइ आब' अखोरां आंखौ गाबज्रिबाय थादोंमोन ना बोरोथो मानसियालाय खामजोब्बाय आया आबै मारै खामखो आया खिथुआ खामजोब्बाय आंनि खिथु थाफ्लिया खामजोब्बाय हाबाब मा बेलाय आइदै आयु सोरनि आखल बे सा गुदुंखौ बेयाव दोननाया हाबाब सोर फाफ्फि मेगन गैयै थैनो रोङैनि खामानि बियो साखौ बेयाव दोननानै होदों आयु एफा गुदुं सायाव जसंबाय आङो आइदै थाफ्लियानो खामजोब्बाय आंनि आबै थैथो
सा गुदुंखौ बेफोराव दोनो जिरायग्राफोराव आयदै एसां मोजां गाबज्रिबाय थानायखाय आबै होनायखायनो फैदों साल्ला नोङो आंखौ बिदि थाफ्लि खामहोनोसो नोङो बेफोरबायदि गाबज्रि हरदोंमोन आंखौ हारे नङाब्रा आबै बिदि हाय गाहामा मा बुङो आं साहा लोंनो होननानैसो लाबोनानै दोनफैदों ओमफ्राय आं नोंखौ गाबज्रिनायनि जाहोनानो जाबाय आबै आं दिनै फुजायाव थांगोनब्रा मेलायाव एसे फैसा हरना साल्ला फैसासो बिदों थाफ्लिया नाय थाफ्लिखौ जल्दि नाय आंनि आयदै साहा गुदुंखौ दोननानै आयदै मेला थांनांगौआव साल्ला गथ' थाफ्लियानाय जल्दि थाफ्लियानाय मा जाखो आंनि जल्दि मुलि फुननानै हो आबै नोंनि थाफ्लिखौलाय बोरै नुनांगौ जाखो आंलाय जि थानायावलाय मा सोरनि मा थाफ्लि नायनो आबै आबैया हनै साहा गुदुङावनो जसोमना लाबाय जाम्बिया थाफ्लियानो खामजाबायनो थाफ्लिखौ नायनो होदां थिफुदों ना मादों होननानै जल्दि साल्ला थैनो रोङै गथ' साखौ बिदि दोनो सोरबा जिरायग्रायाव हाय साहा गुदुङाव जिरायसोमदों थाफ्लि नायनांगौ आंनि खाथियाव फैना बे हौवासा गथ' देरफुनायनोलाय मानोथो थाफ्लिखौ दिन्थिनांगौ जाखो नोंहालाय फिसौबालाय आबै मा मानो दिन्थिदो आयदै साल्ला दिनै मेला थांनांगौआसो थाफ्लि खामना होबाय आंनि ओइ मिजिं बिमा ए नों फैबायानो औ थाब थांनानै थाब फैनांगौ आया नों दाबो ओंखाराखै होनबा हाबाब गावनो थाबनो थांगोन होनबाय मेलायाव र' थाथ' दे जिरायथ' हनैहाय फिसौआ गुदुं साखौ जिरायग्रा दोनफैनानै नाया हौवा जिरायफ्लांबाय आं थाफ्लियानो खामजोब्बाय आंनि थिफुजोब्बाय खोमा र' आं एसे मलम फुननानै लाहैनि थांगोन हाबाब बोरैथो साहा गुदुङाव जिरायसननो मोनखो बेलाय नायासै होनब्ला थाफ्लि थिफुलायलायनाय हा बे थाफ्लि थिफुनायखौ लानानै बोरै थांबावगोन बेलाय लावगि इनायै सोलिग्रा मानसिखौ गसायाबो साजा होयो मानसिया होलायनो नाङा आंथ' बिराद मोजांसो मोनदों मानो बिदि बुंखो नोंलाय बिखुनजोआ हनै थाफ्लि खामनानै बेसां खस्थ' मोनदों नोंलाय मानोथो बिदि बुंखो गासैबो बिखुनजोआनो सासे बिहामजोफोरनि सासे जोनोमगिरि बिमा बायदि जायो हिनजाव मानसिफ्रा गावनि जोनोमगिरि बिमाखौ नागारबोनानै हौवानि बिमाखौ जोनोमगिरि बिमा बायदि मानिफैयो थैजासिम गावनि बिमाजों थानो मोना बिखुनजो बिमाजों थानो मोनो गासैबो बिहामजोफोरानो फिसाजो बायदि जानानै गासैबो बिखुनजोफोरनिफ्राय थार अननायखौ मोननो हास्थायो नाथाय आंनि आइयाथ' माब्लाबाबो आंखौ गावनि फिसाजो बायदि गनायफेराखैनो दिनैसिम आंनि बिखुनजो आइया आंनि फंसेबो बाथ्राखौनो गनाया आंनि फंसेबो बाथ्राखौनो मोजां मोना आरो आंनि मोनसेबो खामानिखौनो बियो साबजानाय मोना बिबोनां दावखाया फैदोंमोन बिबोनां दावखाया आंनि थाखायसो बियो लोगो थांफिनबायनो मा होनो फंफ्रोमबो खामानियावनो फंफ्रोमबो खोथायावनो आंहाल' दाय जायो आरो बिनि थाफ्लिया मानो खामदों बेखौ आं सानो इसोरानो साजा होदों माब्रै होनोब्ला बिबोनां दावखाया बिदानो बिबाजैनो आरो गावनोबो फुजानि नामाव फैसा होलांखादोंमोननो बे फैसाखौ दावखाया आंनो खोन्थानायलाय आं बिफैयो नाथाय बियो आंखौ फैसायाथ' बादानो गावनि थाफ्लि मोननैखौसो दिन्थिनानै मा बुंदों मिथिगौ गावनि थाफ्लि मोननैखौ हाख्लाबनानै फाननानै बेसे फैसा मोनो बेजोंसो बायना लानांगौनो दख'ना मा बेबायदि खोथा बुंदों बियो औ बेबायदि खोथा बुंदों गावनि थाफ्लि मोननैखौ हाख्लाबनानै फानहैनो होलायदों आंखौ बेसेबां गोसो मैलाजों बुंदों बियो सासे बिमाया सासे फिसाजोखौ बेबायदि बुंगोन ना बे बाथ्रा बुंनाया मोजां ना गाज्रि साव मोनगोन ना मोना माखासे मोननो गोनां बान्थाफोरखौ इसोरा गोबाव दोनाथ' लोगोनो होयो आं सानो बिनि थाफ्लि फारनै खामनाया इसोरनिनो होनाय साजा बुजिदोंना बुजियाखै दाबा गावहा जानोबो हागौ बिदिनो दे बिदिब्लालाय आं फुजा थांनोसो लोगो लाफैदों जों ज' फुजा थांनो रायलायदों ओमफ्राय नोंलाय थांगोन ना थाङा फुजा माने मेलायाव औ आं थांला दे बोसोरै थांबाय थायो आइया देग्लाय थांथोंसै आं थांला दे होमबालाय थादो आं मिथिखागौ लावगिया माब्लाबाबो खोथा लाखिनो हाग्रा मानसि नङा लावगिनि सिगाङाव आङो बुंनाया नायबाय था लावगिया दानो आइनि सिगाङाव खोन्थानानै होखासिगोन खोन्थाथोंहाय एथ' अयनाय मालाया अननानै होफैनाय गिफ्टखौबो लानानै गावनि थाफ्लिखौसो फाननो थिननाया मोनदोंथ'
लावगियाथ' खोन्थाखागोन दा गावबा मा सानो सानबा सानथोंहाय एथ' दुखु होनाया आंखौ खोन्थाथों होननानैनो बुंखादों आं। ओइ साइस गोनां हिन्जाव दे गोख्रै थाफ्लि खामजालायनाय मा दाय मावना लाया नोंलाय थांनो हागोन ना हाला है र' आइदै हागोन थांनो मानो हाया जानो जि दंखायोमोन नालाय जि थानायखायनो बांद्राय माबा हैयासै थिफु हैयासै गोजा जानानै थाबाय। माथो नोंलाय फिसाजोआ बिबाजैनो होलांनाय फैसाखौ होआखैनो फैसा बिनायाव माथो नोंलाय नोंनि थाफ्लिखौसो जासिनानै माबा हानानै फानहैनो होदोंनो नोंगौ बोरै मिथिखो नोंलाय बे खोथाखौलाय? नोंनि बिहामजोआ बुंदों नोंगौ आरो हाबाब बे खोथाखौनो नोंनो माला खोन्थाब्रबखो बेलाय होआ होननानै होखायाखै आङो रागाजोंनो। बुंदों थाफ्लि फाननानै दख'ना बायनो होनायनि साजाया दासो मोनदों होननानै हा नोंलाय मालाय होलांखानाय फैसाखौलाय मानोथो होआलासिनो थाखो सासे बिमा जानानै सासे बिहामजो फिसाखौ बेबायदि खालामनाया नोंहाबोथ' अयनाय जादों नोंगौ माखासे साजाफोर मोननो गोनांखौ इसोरा थाबनो होयो बारा गोबाव नेनानै थाया। नोंगौ दांहाय आं बुंमारदोंमोन थाफ्लिखौबो हाख्लाबनानै फानहोयो होननानै थारैनो आं बेफोरबायदि बुंनो नाङामोन नोंगौ सासे फिसाजो बायदिखौ बिनिखायनो गसाया आंखौ थाबैनो साजा होदों। दे मेलायाव थांनानै माबा मोनसेफोर लाबोना होफैनोसै आं थौदो थांनोसै।